हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय निउ इयारनि गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ'नि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, बे निउ इयारनि गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ'नि मुङानो जाहैबाय मैदेर ना गराय दै लोगोफोर। बे मैदेर ना गराय मिउजिक एबा मेथाइखौ रोजाबदों जोंहा बयजोंबो मोनथिजाखानाय बिथां रिंखां ब्रह्म आरो बयजोंबो मोनथिजाखानाय बिथांजो फुंबिलि बसुमतारिया बे मैदेर ना गराय मेथाइखौ रोजाबदों दै लोगोफोर। स' लोगोफोर, बे मैदेर ना गराय मेथाइ एबा मिउजिक भिडिअ साननैसोनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावसै। एसेनोसै, गोजोन्थों।